कनकल मेमोरियल फाउन्डेशननि बानजायनायाव 1 फेब्रुवारि सनिबारखालि गवालपारा जिल्लानि सेटिमाटिया गामियाव रुंसारि राजेन पामनि न'नि सिथ्लायाव बिथांनि 97थि जोनोम सान फालिनाय जालाङो। हाबाफारि बायदि फुंबिलि समाव रुंसारि राजेन पामनि सावगारियाव आलारि बाथि फोजोंजेननायजों लोगोसे बिथांनि सुजुलांनाय आमार गावर माजे माजे केसा आलिर बाद मेथाइखौ बेखेवो। उन्दै समनिफ्रायनो हारिमु बिथिङाव जोबोर गोसो गुदुं निखावरि नखराव जोनोम मोननाय राजेन पामआ आलाय सिलाय थानानै नलबारि जिल्लानि धमधमा गोजौ फरायसालि आरो गुवाहाटीनि सनाराम गोजौ फरायसालियाव सोलोंथाइ लानायनि उनाव सौदियायाव प्रवेशिका आनजादाव उथ्रिदोंमोन। बेनि उनाव अरुणाचल प्रदेशआव गिबि असमिया फोरोंगिरि महरै साख्रि मावजेनदोंमोन। फोरोंगिरि हाबा मावनायजों लोगोसे राजेन पाम बिथाङा इं 1962 मायथाइयाव मास्टार अफ भइस कम्पानियाव दोंब्रै मेथाइ ग्राम'फनाव रेकर्ड खालामदोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा हारिमु बिथिङाव गोबां बिहोमा होबोनायजों लोगोसे अल इन्डिया रेडिअ'नि गेजेरजों गोबां थुनफावथाय खालामबोदों। राजेन पाम बिथाङा इं 1987 मायथाइयाव आसाम सोरखारनिफ्राय थुनलाइयारि पेन्सन आरो 1989 मायथाइयाव भारत सोरखारनिफ्राय संगीत नाटक एकाडेमि बान्था मोननो हादोंमोन। सोलोंथाइ, थुनलाइ आरो हारिमु बिथिङाव गोबां बिहोमा होबोनाय इं 1928 मायथाइनि 1 फेब्रुवारियाव जोनोम मोननाय राजेन पाम बिथाङा इं 1998 मायथाइनि 24 जुन खालारखालि रुंसारि जालाङो। बिथांनि गोसोखांथियाव 1 फेब्रुवारि खालारखालि कनकलाल स्वर्गियारि मेमोरियल फाउन्डेशननि बानजायनायाव गवालपारा जिल्लानि सेटिमाटिया गामियाव रुंसारि राजेन पामनि न'नि सिथ्लायाव बिथांनि 97थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालियो। रुंसारि राजेन पामनि 97थि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव मानगोनां गागि खौरांगिरि थुनलाइगिरि दिलीप शर्मा, महरगिरि धरणी पाम, मेथाइ रोजाबगिरि हिरा राभा, ओनसोलनि मानगोनां सुबुं आरो गामिनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनां बाथ्रानि रुंसारि राजेन पामनि 97थि जोनोम सानखौ बिथांनि न'नि सिथ्लायाव फालिनाय हाबाफारियाव कनकलाल मेमोरियल फाउन्डेशननि फारसेनिफ्रायबो मेथाइ रोजाबनाय आरो सेटिमाटिया गामिनि रायजोफोरनि राभा हारिनि मोसानाय बायदि हाबाफारि जालाङो। কিছু কথা পাতিবৰ কাৰণে বন্ধুবৰ্গ আৰু গুণমুগ্ধ কিছু লোকক আমি জনাইছিলোঁ আৰু তেখেতসকল ইতিমধ্যে উপস্থিত হৈছে। যিগৰাকী লোকগোষ্ঠীৰ সাধকে আজিৰ পৰা বহু বছৰ আগত 1962 চনত যিটো গীত ৰেকৰ্ডিং কৰিছিল HMVত কলকাতাত, তেতিয়া কলিকতা, আৰু সেই গীতটিয়ে আজি প্ৰায় বহু বছৰ পিছত 65 চনৰ পৰা আজিলৈকে যদি আমি হিচাপ কৰোঁ বহুত বছৰ হ'ল। আজিৰ প্ৰজন্মই সেই গীতটোৰ কথা তথাপিও এই গীতটিয়ে অসমৰ বহিৰ্জগতত বিভিন্ন সংগীতপ্ৰিয় লোকৰ হৃদয় স্পৰ্শ কৰিবলৈ সক্ষম হৈছিল, এই কথা আমি জানিবলৈ পাইছোঁ। আৰু তাৰে ভিতৰত পালোঁ যে দুগৰাকী কণ্ঠশিল্পী, যি দুগৰাকী কণ্ঠশিল্পীয়ে বহু কষ্টৰে চিন্তা কৰি মোক জনাইছিল যে তেখেতৰ সেই কালজয়ী গীতটো আমি ৰেকৰ্ডিং কৰাৰ এটা প্ৰয়াস কৰিছোঁ। যেতিয়া মই লগে লগে সন্মতি দিছিলোঁ আৰু সেই সন্মতি মৰ্মে এই গীতটি ৰেকৰ্ডিং ইতিমধ্যে বাণীবদ্ধ হৈ গৈছে। আৰু যেতিয়া তেখেতসকলৰ মনৰ অনুভূতি আমি জানিবলৈ পালোঁ যে সেই লোকগোষ্ঠীৰ সাধকজনৰ গৃহ চোতালত আজিৰ তাৰিখত সেই গীতটো প্ৰচাৰৰ কাৰণে এৰি দিওঁ।